Hello friends, बरायबाय Bodo for official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा बिग आपडेट नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ बेनो जाबाय 2 लाख लाइमोनफोरनि इयुथ्सनि फाइनान्शियेल एसिस्टेन्स नोंथांमोननि थाखाय बिग आपडेट एप्लाइ डेट ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय सेलारि मोनगोन ट्रेनिं टाइमावबो स' माबादि मोनगोन 10,000 बेनि सायाव अफिसियेल आपडेट फैबाय जाय नोंथांमोना Bodo for YouTube चेनेलाव गोदान दानो साबस्क्राइब खालामना लाखादो आरो हानाय एसेबां शेयार खालाम जेब्ला एप्लाइ जायो अब्ला नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ मोननो हागोन Bodo for YouTube चेनेलाव। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स आरो नेगासिनो दंमोन बिनि मोनसे आपडेट नांगौ होननानै आरो आपडेट फैयाखैमोन नाथाय दिनै आपडेट फैबाय बेनो जाबाय 2 लाख लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइ स' बे जाबाय 13 सेप्टेम्बरनि आपडेट एन्ड एप्लाइ डेटआ माब्ला स' नोंथांमोना मिथिगोन गासैबो डिटेल्सखौ भिडिअ नायजोब नैबे 2 लाख लाइमोनफोरनि राङारि अनसुंथाइनि बिग आपडेट फैबाय। दा फार्स्टआव 1 लोगो होगोन एन्ड सेकेन्डआव 1 लोगो होगोन जों बेखौबो दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा। स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव फाइनेन्स डिपार्टमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव आसाम स्टेटनियाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जायोब्ला स' नोंथांमोना भिडिअ खालामगोन एन्ड बेनिफ्राय अफिसियेल नटिफिकेसन बेयाव फैबावगोन क्राइटेरिया हिसाबै आं बेनि सायाव नोंथांमोनजों डिटेल्सखौ शेयार खालामगोन। दा बैसोआ मिनिमाम होनोब्ला 18 इयार्स दा बेबादि सिस्टेमाव लानायनि दङ आरो जेब्ला एक्जेक्टलि बैसोआ ओंखारगोन आरो क्राइटेरिया फरायनो ओंखारगोन ओंखारा बेनि सायाव डिटेल्स फैयोबा नोंथांमोना A to Z होगोन Bodo YouTube चेनेलाव। दा जोङो माखासे आपडेटखौ नायग्रोनोसै। मोनसे बिग आपडेट फैदों आसाम स्टेटनिफ्राय जेराव एप्लाइ डेट ओंखारबाय आरो नोंथांमोना सेलेक्ट जायोबा ट्रेनिं लानांगोन 1 मान्थ आरो 1 मान्थआव नोंथांमोना 10,000 नोंथांमोना बेथनबो मोननो हागोन। अके दा नै बे जाबाय आसाम केबिनेटआव मैयायो पास खालामबाय स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों बेनो जाबाय मुख्य मन्त्रिनि स्किमनि आन्दाराव स' नोंथांमोना बेखौहाय मोननो हागोन एबा चिफ मिनिस्टारनि स्किमनि आन्दारावहाय स' नोंथांमोना बे रांखौहाय होनाय जागोन एन्ड बेयाव जायफ्रा बेनिफिसियारि नोंथांमोना सेलेक्ट जायो अब्ला स' नोंथांमोना बे रांखौ मोनगोन 2 लाख एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय फार्स्टआव 1L आरो सेकेन्डआवहाय 1L बेबादि किस्ति हिसाबैसो मोनगोन देन बेनिफ्राय स' नोंथांमोना 2023-24 फाइनान्शियेल इयार एन्ड बेनिफ्राय 2024-25 दा नोंथांमोना 1 लाख किस्ति हिसाबै मोननो हागोन जायफ्रा सेलेक्ट जायो एन्ड बेनिफ्राय बेयाव गोबां कमेन्ट्स खालामदों जे बे रांखौहाय नोंथांमोना 2 लाखखौहाय फ्रियावनो मोनगोन नामा एबा स' नोंथांमोना सुख'नांगोन नांगोन नामा बा इन्टारेस्ट होनांगोन नामा स' बेनि सायाव गभर्नमेन्टआ रोखायै फोरमायखाबाय जे नोंथांमोना बे 2 लाखखौहाय माबादि सिस्टेमाव होनांगोन देन बेयाव रोखायै फोरमायदों। दा फाइनान्शियेल एसिस्टेन्स नोंथांमोना CLB ए कम्बिनेसन अफ गभर्नमेन्ट बुंदों जे नोंथांमोना इन्टारेस्ट फ्रि स' नोंथांमोना बे चिफ मिनिस्टारनि स्किमनि आन्दाराव इन्टारेस्ट फ्रि मोनगोन बाट नोंथांमोना बे फैसाखौ एबा रांखौ ओरैनो मोननाय नङा स' बेनिफ्राय रांखौहाय नोंथांमोना आफ्टार 5 इयार्स एबा 5 बोसोरनि उनावहाय स' नोंथांमोना रांखौहाय होफिननांगोन ओरैनो मोननाय नङा नाथाय इन्टारेस्ट नोंथांमोनखौ लानाय नङा जि लादोंमोन बेखौनो नोंथांमोना होफिननांगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्राया बेनो जायनाखि नोंथांमोना बे स्किमावहाय नोंथांमोना एलिजिबल जाबाय एबा सेलेक्ट जाबाय स' नोंथांमोनखौहाय 1 मान्थ एबा 1 दाननि थाखाय ट्रेनिंबो होनाय जागोन अके एन्ड बेयाव स' नोंथांमोनाहाय 10,000 एबा नोंथांमोननो 10,000 बेथनबो होनाय जागोन स' बेखायनो नोंथांमोना क्लियारै जाबाय जे नोंथांमोननि आरो लोगोसे एप्लाइ डेट माब्ला जागोन स' गोबां कमेन्ट्स खालामदों जे नोंथांमोननि एप्लाइ डेटआबो ओंखारखाबाय टेनसन गैला स' नोंथांमोना जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो अब्लानो स' नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय 23 सेप्टेम्बराव स' नोंथांमोना 23 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो अनलाइन खालामनो हासिगोन अफिसियेल वेबसाइटआव आरो जेब्ला एप्लाइ जायो अब्ला मा डकुमेन्ट्स नांगौ नाङा गासैबो डिटेल्सआ नोंथांमोनाहाय मोनगोन Bodo YouTube चेनेलाव स' बेखायनो हानाय एसेबां जायफ्रा गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जाहाथे गोदान आपडेट फैयोबा स्किमनि बागै स' नोंथांमोनाहाय मोननो हागोन। दा जायखिजाया 23 सेप्टेम्बराव बिनि अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन पर्टेला एन्ड बेनिफ्रायनो स' नोंथांमोनाहाय बेयाव गासैबो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ स' नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनो हासिगोन स' बेनोमोन दिनैनि बिग आपडेट दा भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो आरो जायफ्रा गोसो गुदुं दङ स' बिथांमोनाहाय बेयाव लानो हानाय बादि बे स्किमखौहाय।